जोंहा आब' रमान्स अफिसियेल फैदों। हेलौ, थेंक इउ आब' आंनि एलबि आव फैनायनि थाखाय धन्यबाद। जोंहा एस टि ब्लक हरबाय दे ब्र'। ओं जागोन दे आदा ब्र' जागोन। जोंना एस पि बसुमतारी ब्लकआव बुंदों कमेन्ट मोनदोंना मोनाखै? मोनबाय आदा मोनबाय। मोनब्रैमोन आंना आइडिया। जोंना आदाया बुंबावदों एस पि बसुमतारी ब्लकआ बुंबावदों आं मेन आइडिजों 6 था हरबाय। थेंक इउ आदा।
बेबो थादों रायलायनो
नों आबौखौ नेगोन ना जा लामायाव ना जोंनि आबौ नुखासिगोन ना मेथाइ लाबोबाय एबार ना जोंना खियाबो हेलौ ओमफ्राय आंल'सै खोमा गाइस आंल'सै नोंना नों होनबानो जाखायो ओमफ्राय आंल'सो अके रावबो फैजाया बे सासे मानसिजोंल' गेलेनो मोन्दों खोमा ओमफ्राय रावबो हाबफैया सोर दङ दे कमेन्ट खालामहरलाय दे कमेन्ट हर दे उन्दुनो ओंखारबाय नामा नोंलाय एखे ओंखाराखैनो जों आबौ लाबोनाय मेथाइ जानांगौ ना उन्दुनो ओंखारबाय फिसा हो फिसानो बै हसनि ना हसनि बै हाथरखिखौ जोंहा नोंना बै नों ओमफ्राय बे नोंसा मामि बे बाबा ट्रेंगोल जोंहा बिबुथि नार्जारि आब' फैदों हेलौ आगै लाइक दान थेंकिउ आब' आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद मा ओंख्रि जानाय आब' जोंहा रमान्स अफिसियेलाबो बुंदों अन दं नंगौ नामा जोंहा बिबुथि आब'आ बुंदों अन रमान्स अफिसियेल आब'आ बुंदों कमेन्ट खालामनो सोलोङाखै नंगौ नामा सोलाबा बिबुथि आब' मा ओंख्रि जानाय जोंना बिबुथि आब'आ बुंदों दालि मुला भाजासो आगै नंगौ नामा गोथाव दे आब' खबर सबरा मोजां ना आब' रमान्स आब'आ बुंदों जायाखै नोंस्रालाय मा ओंख्रि संनाय आब' रमान्स अफिसियेल खबर सबरा मोजां ना बिबुथि आब'आ अन होनदों दे आब' सायरि लिरनांगौ बिबुथि
बासुगाव दांथलानि बङाइगाव जोंना आब' बिबुथिया बुंदों दं आगै गेजेरावनो ह नंगौ नामा? जोंहा मेन्टेल केया फैदों आंनि एलबिआव नै ओरैसै लाइक दान दे थेंक इउ आदा लाइक दान होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै मोजां ना? मेन्टेल 1K आ बुंदों नों रमा दिपालि बसुमतारी फैदों आंनि एलबिआव थेंक इउ दिपालि बसुमतारी आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय। हेलौ गुड इभिनिं दिपालि बसुमतारी खबर सबरा मोजां ना? मेन्टेल 100K बुंदों गाज्रिसो आदै मानो गाज्रि जाखो खबरालाय? जोंना मेन्टेला बुंदों आंना खबर मेन्टेला बुंबावदों नो नंगौ नामा? मेन्टेल आदै मा ओंख्रि? जोंना मेन्टेल आदैया बुंदों जायाखै आदै दाबो जाया नामा? खैथायावथो जागोन आदै? अके ओंखारबाय फै थांसै जोंहा न'आव आंनि थांसै थाङा जोंना मेन्टेल आदैया बुंदों नोंहा जाबाय नामा आदै? जोंहाबो जाथ'वाखैलै आदै खुसेंग्रा दे आदै ओरैसै गलांबाय दा सेन्देला अबाव बेनो ये लो नोंलाय तेरा चप्पल गयो आबै आबौमोन फैसिगोन एखे दा मामि थांसैना जोंहा ना नोंसिना आलासि जाहैनोसै ना हालदै जोंना मेन्टेल आदैया बुंदों दानो जानायनि थिग गैया आदै नंगौ नामा? जोंना मेन्टेल आदैया बुंदों हा मिनिहरबायसो होनबा फै थांसै रायलाय आइदै साजोब्बाय जिरायनाया एखे
What is Italy date? Oke. Oke. Mundur. Ha? Komen खालामदो दे सोर सोर दङ. Aday. Menjawab dia. जोंहा मेन्टेल आदैया बुंदों आं दानो गुवाहाटि थांनो आदै बारथायाव आदै मोन रायजो गुवाहाटियावसो थांसैलाय आदै ना नेपालि बसुमतारिया मोजाङानो दं नंगौ नामा रमान्स अफिसियेला बुंदों अन दे नंगौ नामा आब' रमान्स आब'आ बुंहरदों सम मोनाखै अन दं नंगौ नामा आब' दिपालि बसुमतारिया बुंदों नोंथाङा बबेनिमोनलाय आङो गहपुरनिसोलै दिपालि बसुमतारि आं गहपुरनि जोंहा मेन्टेल आदैया बुंदों गाबोन फैगोन आदै नंगौ नामा दे मोजाङै थांनानै फैदो आदै मेन्टेल दिपालि बसुमतारिया बुंदों गहपुर गामिनि जोंना गहपुर हाइजेंबारि होनो आदै दिपालि बसुमतारि गहपुराव फैफेरबाय नामा नोङो कमेन्टआव हरलाय देलाय समायना गुरु गामि थांनाय फैनाय लामाजों देलाय एखे मेथाइ खनलाय जोंना दिपालि बसुमतारिया बुंदों खोदोमगुरि गामिखौ नों खोनादोंना होनबा नोङो खोदोमगुरिनिसो नामा होनबा दिपालि बसुमतारि जोंलाय माथो थांलाय फैलाय खालामो बेजोंनो जोंना दिपालि बसुमतारि बुंदों समबार हाथाय जागोना खाथियाव समबार हाथाय जागोना खाथियाव नंगौ नामा
जोंना मेन्टेल आदैया बुंदों आदै र' दे होनबा आं गारिया सामा खानि दे आदै अह नंगौ नामा दे cuti darah. Aku kira ada kok. Lihat apa dia gue exam nih. जोंना दिपालि बसुमतारी बुंदों खकिला हाथाइखौ बुंदों आं। बेरायहैनांगौना अरुणाचलाव बे थांबावना थांफैनाय थांनो थाङा जिरायनो साबायलै जाथ'वाखैलै बगद बिमासो नङा जानो थुदो आबै फैसिगोन थांदो आंबो दसे थानानै थांसै एखे नायनायखौ ना दिपालि बसुमतारी बुंदों नोंबो हाबा जानाय ओरैसै जानायथ' आरो हाबा जाबायलै आंबो दिपालि बसुमतारी नै आंनो नेट दाहार हरलै टावार नाङाखै आंना सोर फन हरखो ए उदां हेलौ ओरैनो दङ ओमहो एगजाम जोबनायखाय फरायथ'वाखै र' दिनै जोब्बाय दिपालि ओमफ्राय आरो फाइनाल बसुमतारी नों दंबावोसो होनबा डिसेम्बरनि हाइजेंबारि गामियाव थांफेराखै नामा नोंलाय हो कमिउनिकेटिभ दिपालि ग्रामार बसुमतारी बुंदों आंनो सासे नागिरना हो हरदोब्रा ब्र' ओरैसै नंगौ नामा दिनैजोंसो लामायाव दंफैयोमोन जोंना रमान्स अफिसियेल आब'आ बुंदों अनो ह नंगौ नामा आब' न'आव थांदो
जोंना दिपालि बसुमतारिया बुंदों बिबोनांफोर दंबा आंजों जाजोबनाय गोजासोलै आंनाबो बिबोनाङानो गैला। कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट दिपालिया बुंदों मा दाबो गालि जि दाबाय दं नामा? ह नोंनि आइजोआ ह बेलेगासो दादोंलै न' खाथिनियासो। जोंना रमान्स आब'आ अन नै ओरैसै आदै थाथ'दो दे बाय गुड नाइट दे आदै। अ थेंक इउ आदै। जोंना दिपालि बसुमतारिया बुंदों ओइ आं दुगैहैनि दै। अह थेंक इउ दुगैहैदो दे।